मैया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आसाम फरायसा आफाद AJYCP खौ लाफानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आफादनि मासि लानायाव आरो डक्टर रनज पेगु सोलोंथाइ मन्थ्रि, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मिनिस्टार इउजि ब्रह्म आरो फाइनान्स मिनिस्टार अजन्ता नेउग बिथांमोननि बाहागो लानायाव आथिखालाव कर'ना भाइरास बा कभिड-19नि थाखाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ अल्टारनेटिभ इभालुवेसन सिस्टेमनि गेजेरजों स्कुलाव थाखानाय जिफोर टेस्ट आनजाद बा क्लास 9नि आरो इन्टारनेल एसेसमेन्ट बा प्रेक्टिकेल मार्कस आरो हायार सेकेन्डारिनि थाखाय क्लास 10नि बिथांमोननि उथ्रिसारनाय नम्बर आरो इन्टारनेल एसेसमेन्ट, प्रेक्टिकेल मार्क, बे गासैखौबो ज' खालामनानै जि मोनसे मडेलिटि बानायनानै होदों, बे मडेलिटिखौ लानानै आरो लोगोसेयै आसाम सरकारा बे मडेलिटिजों लोगोसे बिथांमोना मोनसे नटिफिकेसन जारि खालामदों। आरो बे नटिफिकेसननि 5 नम्बर जि पइन्ट, बे पइन्टआव रोखायै लिरनाय दङ जे नैबे देग्लाय बोसोरनि 2021 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि गासै 7 लाख जि फरायसा फरायसुलिया बेयाव बाहागो लानो गोनांमोन, मेट्रिक आनजाद, हायार सेकेन्डारि आनजाद होनो गोनांमोन, बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन सरकारि साखरिजों लोगोसे फोरोंगिरिनि जि साख्रि, बेयाव बिथांमोना बा सोलोंथाइ बिफाननि जि साख्रि, बिथांमोना बेयाव बाहागो लानो मोननाय नङा। आरो बेयाव लिरनाय दङ जे नैबे मार्कसिट बा सार्टिफिकेटआ एडमिसन लानायनि बा कुवालिफायिं हिसाबै बेखौ लानाय जागोन, गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, नाथाय बेखौ साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। आरो गुबुन मोनसे बाथ्राखौ बेयाव मेनसन खालामदोंमोन जे देग्लायनि जि मार्कसिट आरो सार्टिफिकेट, बियो थांनाय बोसोर बा सिगांनि बोसोर आरो उनाव होनो गोनां जायफोर फरायसा फरायसुलि दङ, बिथांमोनजों समान मोनथाय मोननाय नङा बा एट पार जानाय नङा होननानै बेयाव लिरनाय दङमोन। आरो बेखौनो लानानै मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव, गिबि मन्थ्रिनि मासि लानायाव आरो गासैबो फरायसा आफादफोरनि बाहागो लानायाव गोथौयै आरो गुवारै सावरायो। आरो बेयाव जथेस्थ' आर्गुमेन्टफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, आसाम student union, all Assam student union, AJYCP निफ्राय जोङो जुक्ति होयो। आरो बिनि उनाव जोबनायाव मोनसे रोखा डिसिसन जाबाय। आरो बे डिसिसना जाबाय जे 5 नम्बर जि पइन्ट दंमोन, बे पइन्टखौ आसाम सरकारा उथायनानै लाबाय, बेखौ उइद्र' खालामनाय जाबाय। आरो बिनि फिथाइ महरै जायफोर फरायसा फरायसुलिया 7 लाख स्टुडेन्टआ नैबे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव बिथांमोना इभालुवेसननि गेजेरजों मार्कसिट आरो सार्टिफिकेट मोनगोन, बे गासैबोनि थाखाय एप्लिकेबोल जागोन, गासैबो खामानियाव बाहायनो हागोन। साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै, एडमिसन लानायनिफ्राय लानानै गासैयावबो बियो एक्सेप्टेबोल जागोन, एप्लिकेबोल जागोन। नाथाय बेयाव मोनसेल' बाथ्राखौ सोसननाय जादों जे बे जि मार्कसिट, बे सार्टिफिकेट, बे सार्टिफिकेट आरो मार्कसिटखौ लानानै गासैयावबो बाहायनो हागोन, नाथाय टेट आरो कलेजनि फोरोंगिरिनि जि माने साख्रि दङ, जि साख्रिफोरखौ लानानै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि मार्कसखौ बेयाव मोनसे बेसिक नम्बर हिसाबै बा बेसिस हिसाबै लानाय जायो, बेनि थाखाय मोनसे इकुवेलाइजिं एग्जाम जुदि प्रयजन जायो, 31 जुलाइनि सिगां जिहेथु रिजाल्ट ओंखारगोन, बे रिजाल्ट ओंखारनायनि उनाव जुदि प्रयजन जायो, आसाम सरकारा मोनसे इकुवेलाइजिं मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि स्टेन्डार्डनि मोनसे आनजाद खुंगोन। आरो बे आनजादा बेसेबां नम्बरनि, मा सिलेबास जागोन, बेखौ दाबो थिग खालामाखै। नाथाय जायफोर फरायसाया फरायसालियाव टिचार्स मावगोन बा स्कुल माने कलेज इउनिभारसिटियाव प्रफेसार मावगोन, बिथांमोनाल' बेयाव बाहागो लानो हागोन बा बिथांमोना बेयाव बाहागो लानो खाबुखौ लानो हागोन। आरो जायफोरो टिचार्स जबनि थाखाय बिथांमोना खामानि माने एप्लाइ खालामा बा साख्रि मावा होननानै सानो, गुबुन गुबुन साख्रि मावगोन होननानै सानो बा गुबुन गुबुन फिल्डआव हाबा मावगोन होननानै सानो, बिथांमोना बेयाव बाहागो लानायनि गोनांथि गैया। माने टिचार्सनि जबनि बादै गासैबो हाबाफारियावनो बे मार्कसिट आरो सार्टिफिकेटआ खामानि होगोन। दा बेखायनो सिगाङाव टिचार्स आरो आदार गभर्नमेन्ट जब होननानै जि मेनसन खालामदोंमोन, बे दिनै गैलिया, बेखौ उइद्र' खालामनाय जाबाय। दा बेखायनो जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माने आसाम फरायसा आफाद AJYCP नि जि दाबि, बे दाबिखौ सरकारा मानिनानै लाबाय। आरो नैबे आनजादाव जि रिजाल्ट ओंखारगोन, बेयाव। स्टार आरो डिस्टिंसनखौ बेखौबो बेयाव थिसन लाखिनाय जागोन। बेयाव खालि टेननि बा टप 10, टप 20नि मासियाल' थानाय नङा, स्टार आरो डिस्टिंसनखौ बेयाव मोननो हागोन। दा बेखायनो साफ्रोमबो बर' फरायसा फरायसुलि, गारजेन बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो मोनसे आपिल होनो नागिरदों जे नैबे एग्जाम माने जि होनो मोनासै, बयहाबो मिजिं दंमोन जे मोजां रिजाल्ट खालामगोन, मोजाङै फरायगोन। क्लास 9आव मोजां रिजाल्ट जायाखै, टेस्टआव मोजां रिजाल्ट जायाखै, मेट्रिकआव मोजां रिजाल्ट खालामगोन बा 10आव मोजां जायासै, 12आव हायार सेकेण्डारि फाइनालाव मोजां खालामगोन, बिदि जि मिजिं दंमोन, बे मिजिंखौ जोङो दिनै जेरैबायदि जोङो आसा दंमोन, बेखौ जोङो फिजिकेल एग्जाम जिरायनानै होनायनि जिहेथु खाबु मोनाखिसै, दा बे इभालुवेसननि गेजेरजों जि मार्कस फैगोन, बेखौ जाहाथे बयबो मोजाङै नायगोन। आरो जोङो मिजिं थिदों, जि मडेलिटि बेयाव बानायदों, मेक्सिमाम स्टुडेन्टआनो जि केपासिटिनि, जि मेरिटनि, जि केटेगरिनि बिथांमोना मोजां फिथाइ मोनगोन। आरो गुबुन फारसेथिंजाय जायफोर बे इभालुवेसननि गेजेरजों सन्थुस्थ' जाया, बिथांमोना 15 सेप्तेम्बरनि गेजेराव जानो गोनां, जुदि कभिड परिबेसा नर्मेल जायोब्ला, बे आनजादाव जायफोर सेटिसफाइड नङा बा आङो बांसिन नम्बर मोनगौमोन, बे इभालुवेसनाव खम मोनबाय, बिथांमोना बे आनजादाव जिरायनो हागोन। आरो जुदि 15 सेप्तेम्बरनि गेजेराव जायाब्ला फैबाय थानाय 2022नि फेब्रुवारि दानाव जि आनजाद जानो गोनां, बेयाव बिथांमोना बाहागो लानो हागोन। दा बेखायनो आङो साफ्रोमबो गारजेन बिथांमोनखौ खावलायो, फरायसा फरायसुलिखौ खावलायो जे नारभास जानो गोनां गैया। जि जोङो नम्बर मोनगोन, बे जोङो गथा नम्बर मोनगोन। आरो गुबुन फारसेथिंजाय बे मार्कसिट आरो सार्टिफिकेटआ गासैनिबो थाखाय एप्लाइ जागोन, एक्सेप्ट नोङो जुदि टिचार्स मावनो लुबैयोब्ला बिनि थाखाय आसाम सरकारा, सोलोंथाइ बिफाना मोनसे आलादा आनजाद खुंगोन, इकुवेलाइजिं माने एग्जाम होननानै, सम पर्यायनि, समान माने थाखोनि आनजाद खुंगोन। आरो बे आनजादाव जिरायनानै नों कुवालिफाइ जायोबानो फोरोंगिरिनि आरो प्रफेसारनि साख्रिखौ नों मावनो हानाय बा एप्लाइ खालामनो हानाय नोंनियाव अधिकारा फैगोन। गोजोन्थों।